Belaino wanama singsa koktuma Tripura hastini Bubagra produt kishor maniko debarmano saknangya ki Khok Hamya Samani bagai YTF bodol rok khanang jagai sing tonglia Khok Sitra Khlai naite sajakmani news channel ni mungui case file khlaiga Khumulwng Radha purnami thangkhoro joyawi nai tongdi nok bad news Februari 2025 sini di Pramothani Youth Wings YTF Youth Federation ni তরফ থেকে প্রত্যেক সারা ত্রিপুরা জগ প্রত্যেক পিএসও পুলিশ স্টেশন সিনথিকেসা কর্মসূচি দंगौ তা মাকা जों नरगौ साइमानो जों साइमानो सारा त्रिपुरा बर नुकजाक गासै निउज चेनेल निउज अनुसंधान होनाय आ निउज चेनेल बुंनाया जागानि जे पेजो जों नुखा सिन बुबाग्रा नि मुंगै जेबाबे Khok Hamya साका जेबाबे बहुत सरकारि साका जों आबो नुगै जों YTF रक जों सिग्ला रक जों नुगै दंमालया जिनि प्रेसिडेन्ट जिनि सार सुरज देबरमानि नेतृत्व बिन दागि मुंमाय जों सारा त्रिपुरा जौ जों अ निउज चेनेल नि बिरुद्धे जों कमप्लेन फाइल खाइ दंगौ प्रत्येक पिएसओ आपनो रगै तिनो जागाबो अर जिनि खुमुलुंग आमचाइनि गोबां सिग्ला रक दंगौ Radapur PSO जों अर तिनि कायसा आ निउज चेनेल नि मुंगै जों कायसा कमप्लेन एफार लायखा जाहाथे बसकां सालो जिनि बुबाग्रानि मुंगै ताइ केबो एका साउस ता खाइथों जे बिनि मुंगै केब Khok Hamya सानानि आबो एका साउस केब ता खाइथों तानि माके जिनि हानि बुबाग्रा बो अ हानि मालिक बो अथस अ हाउ तंगै जिनि बुबाग्रानि बिरुद्धे Khok Hamya जों अ निउज चेनेल सिमिया प्राय कोरे चेनेल नुगौ जों आ जागाबो जिनि महाराजनि बिरुद्धे जों Khok साइ तंगमोन नुगौ जिनि महाराज जिनि त्रिपुरा राज्यनि जिनि त्रिपुरा सानि बो जिनि बुफा जिनि त्रिपुरा हानि मालिक बो बिनि बिरुद्धे जों केबो Khok Hamya सामक खाइ दंखा नुखाखा जोंहाबो सह्य खाइगलाक आरो बुसकां सालो जों तेबो क्राक आन्दोलन थाङै दं जदि जिनि महाराजनि बिरुद्धे Khok सामार जदि के मोथागि हांगाके Khok Hamya सामानि जों प्राय नुगै दंगौ फेबा जों सिगालासि दंला अ खेमनिसिमि केबो जदि तमु Khok Hamya तेसा केब साकाके जों बिनि बिरुद्धे ताम बर खुंथों ताम निउज चेनेल होनथों जों मासिक दंलाक जों क्राक आन्दोलन थाङै दंसै दागुसं हामबाय।